बे नाबे मोनावनो दसे बेरायना फैनोसै आं Nabe, boleh dong lagi ya memang celek. Oh Nabe. Ma makan kayak di snack, jirai. Jirai lah tu. Kami cuma sebelah ini sedingin pilih menang kau. Roy di bakar Roy. Oh deh. Sudah kan? Oh sudah. Setelah ada di orang. Oh deh lah. Bangladesh tau. Ini lah. Dia dulu. Ya mani đâu có gì đâu. Sini gas ni. Oh, ini masih gas ya. Oh, beda apa dia udah video tu. Orang harus ada apa? Masih gorong di hujan ni esok kurang lai lang bayang. Gua kan nak buman. Justru dah kita neng le mana nang bohai. Menjang mati babu hendak dengar tangsi yang kak. Di kai dengan ni serdi kai dengan ni serdi pau pandai jadi nanti. Tang. Oh, nai ada kali temen aduh, karemun. Mati sampai pakai spa, teka gue malah zubde guys. Soalnya dengan lu. Bay của cái trong bay bên đây rồi. Một khảo với khuya cưới mai à xung khảo nhà hai lấy là xí các bạn. Dân được hay áp theo này thì nó đẹp đi. Mana pun yang manjung dolai. Dengan mencik gidi, baterai selana pidung menang apa? Pui aku isi deh, pui isi deh. Ayo, bisa kelana ni pui jelas itu. Bo, nengah tu naring kasih kita kemana? Ibu ni boleh buat juga ke? Aku ni micah sana bo. Dia pun nasi kau dah anu tuh nasi. Ya bo, biji bakal nasi sampai ni lagi gaya dia. Habis ni kau tak dengan ni minum tu ni harde. Habis tu bebe di mana situ? Habis tu kau dah hari nunga. Ma bo, nengah mana buji terang malah ni gus ni sana kalau ma beri buji ni. Betul ni gus sesuai ya bo, ang kita nengku kita bayar hatang sih ada. Dia thang dah ke? Dia tahu bo. Oh, biji si bio. Ayo ngang bini baca kau sabzanai mantara ke irsona sih be. Mati cik kau nu bahago, angin sempat ikunu nane. Hidup tu lobek aja, sini aku ini bina beku bio. Ser kau ke beda kau, pagi di dah kau ser kau ke beda. Menba be manci kau, hai. Sana baik ada ngapa? Aba, जोंहा दाखालि दाउआ गोमादों, बेखौनो सानबाय थादों आं सोर खावदों होननानै। जिरायाखै। माबा बै नोंनि दाउखौ, नोंसानि दाउ गोमानायखौ, बै नोंनि लोगो नाबायानो खावथारदों. नों दाखालि बहा थांदोंमोनथाय? बेयावनो हमनाय नुथारदों आङो। बेथ' बेबायदि जानो हाया।
आब' नों फोथायो फोथाया नोंनि गोसोसै आं आंनि मेगनजों नुथारदों जिखौ नुदों बेखौसो बुंदों आङो थादोंहाय आं थांसै दे साला बेबायदिसो बियो र' ला बे नाबिया बिदिसो र' थांगोन आं बिसानि न'आव मिथियाखै बे गायदेखौ नाबे बायजोआव ओंखारबोलाय सिखाव बायदे दिनैसो फैनो मोनदों नों जोंहानाव दाउ सिखाव साला लाजिनानै आं सुनानै सिखाव बुंदों नोङो सोर बुंदों नोङो आंखौ दाउ सिखाव होननानै नोंसानि दाउखौ आं माला खावाखै आंलाय नोंसानि नारेंखौलाय माब्लाथो खावखो आंनो बै खिंख्रि देवानियासो खोन्थादों आया मा होनथ' बिदि खिन्थादों बियो साला जों सानैखौ फाव फान्दायनोसो खोन्थादों बियो लोगोखौ सेफायना होनोसो र' बियो फैग्रोथों साला फैलाय लोगो इयाव जिराय फैलाय फैग्रोथों बियो साला थिग दामनांगोन बिखौ जोंनि लोगोखौ सोमोन्दोखौ बसनसो बिदि खालामदों बियो निमाहा हो लोगो गोरोन्थियावनो नोंखौ दाउ सिखाव बुंफ्लांबाय आंखौबो निमाहा हो लोगो गोरोन्थियावनो नोंखौ नायनो सिखाव बुंफ्लांबाय आंबो जागोन दे लोगो फैग्रोथों साला बियो फैग्रोथों सिनायाखै साला बे जों सानैखौ दाखालिनो बुंखादोंमोन आं आयं खन्थायाव आं बिनि बाथ्राखौ आयं नों जोंजों लोगो जानांगोन जेराव मोनो बेखौनो बेवहायनो थिग होनांगोन बिखौ जागोन दे थौ दानो होहैखानोसै बेखौ थौ बिदिबालाय फैदो थौ दामनांगौ बेखौ दिनै आयं आंखौलाय बिदिसो खागोन दे आंखौ जों जानांगौबा ओरैनो खाखागोन बे दादाखै थौदों फैथ'लाय मा फैलाय आं एसेनो बाथ्राखौसो मिथिबिसो नामा जानाय नंलालै लोगो फोदो बिखौ फोदो गैसा आयं बेनो खारखोमा लांबायलै बेयाव सौनायाव नोंखौसो सौफ्लांबाय